हेलो गाइस नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खनसे फिन बरायबाय दायो माने खामानि मावनो नागिरदोंलै जोङो नै दासो गेस लाबोदों फाग्लासो दासो ओंखाम संगोन गेस गैयामोन ओंखाम राननानै दं थांदोलाय दसे दाना लाबोदों गारिजों बोख्लायनि दसे नायलांबाय दा लोगोफोर नोंसोरनो एसे शेयार खालामना होनि आरोना बोथोराबो गरमथार ओंखायनो बादों बाबालाय बहा गनो आरोना मावनानै जाखानांगोन गोरिब मानसि नालाय स' लोगोफोर नायलांबाय दा एसे खामानि दंलै फिसा दाना बोख्लायनांगौ गारिनिफ्राय एसे देखायलांसै मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ एसे थुलाबायदो लोगोफोर दायो दाना रोगाखांबाय बेयाव गासै 200 बेग दं आरोना गरमनायजों जाथारला दाना गारि आरोना नैबाव लाबोदोंमोन दानाखौ ओइनो लोगोफ्रा गरमनायजों बिराद गरमलै गरमनायजोंनो थानो हाला माने दै लोङाबाथाय थानो हाया दै लोङो ओरैनो गलाङो फाग्ला फाग्ला देन्जार गरमनायजों सिजोबलांबाय मा खालामना लोगोफोर उपाय गैया होमबाबो आङो नोंसोरनो शेयार खालामनो थाखाय दसे भिडिअ बानायब्रबबाय आरोना लोगोफोर मोजां मोनबा लाइक आरो शेयार साबसक्राइब खालामना हो साबसक्राइब खालामनायालाय माथो थाङो ना लोगोफोर